खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर मानग्रा दिपेन बर' बिथांनि अडिअ कल रेकर्ड भाइरेल खालामनायखौ लानानै मैखोम बसुमतारीनि सायावहाय एबसुआ आयेननि राहा लामारसिगोन नामा मैयानि सानाव नुनो मोननाय जादों एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मैखोम बसुमतारीनि हेंथायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायजों लोगोसे दिनेश ब्रह्म बिथाङा माखासे इउटुबारफोरखौबो गोख्रों रावजोंहाय सोंखारिनाय बायदिखौ मैयानि सानावहाय नुनो मोननाय जादों। मैयानि सानाव एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मैखोम बसुमतारीजों लोगोसे माखासे इउटुबार बिथांमोनखौ मा सांग्रांथि हरदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला अब्लाना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। सिरियास बाथ्राखौ लानानै फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै खौरां मेलाव जों फैदों। दाखालि अक्ट'बरनि 28 अक्ट'बर तारिख बेवहाय मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिबानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथां सानैजों मोनसे समाव टेलिफनिक रायलायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो जोंनि समाजाव आथिखालाव गोबां मोनसे दान्थे बिदान्थे जों जानायखौ नुदों आरो जि मोनसे भइसनि भाइरेल जादों बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिजिरलायदों आरो बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ माने एडिटिं खालामनानै बेवहाय बांद्राय जोंनि गेजेराव बेले बेजे सृष्टि खालामनो जों नागिरदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाख्लै 28 अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि आरो मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारीनि जि मोनसे बाथ्रा रायलायनाया भाइरेल जाबाय आरो जाय सुबुङा बे अडिअखौ भाइरेल खालामदों बेखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रों जों थांखि लानानै बे अडिअनि सायाव जोङो मोनसे आयेनगत बेबस्था लानो थांखि लाबाय। जों मिथिगौ आथिखालाव बेखौ लानानै जोंनि समाजनि गेजेराव गोबां राजखान्थिगिरिफ्रा मोनसे माइलस्टोन लानो थाखाय बिथांमोना बेखौ जोंनि पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि बारहावा जोंनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। जों दिनै स्पष्ट बुंगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर सुक्ति जादों आरो बे सुक्तिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादना जोंनि मोनसे थांखिमोन जे मोनसे हारिया आबुं माहारि महरै बुहुमाव दावगानांगौब्ला बे हारियाव सोलोंथाइनि हारा बांनांगोन आरो बे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारनायनिफ्राय बे हारिया अराय उदां जानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुड गभर्नेन्स आरो इलिगेल्स आर्म्स फ्रि ससाइटि दानो थाखाय जों थांखि लादोंमोन आरो बे बेलायैनो मोनसे समाव प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथांनि नाजानायावनो 2022 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि एनडिपिनि मोनब्रै हान्जाखौ जों लाबोनानै बर' हारिखौ इनाय हाथियारनि जि जोङो इउज खालामनानै जों जे सोमावसारनाय बेखौ जों उदां खालामनो हादोंमोन। बर' फरायसा आफादा साननाय बायदि दा बर' हारिया इनाय हाथियारनिफ्राय सोमावसारनायजों उदां जाबाय। बे सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि राजखान्थि दोलोफोरा गावनि खाबुनि थाखाय बिटिआर सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनायखौ जों नुदों आरो फिन जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि खालामनानै आरोबाव जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव नांलायनायनि जि मोनसे सोलो बिथांमोना खालामनानै आरोबाव मोननै उग्रपन्थी बिथांमोना मोननै हाथियार हमग्रा हान्जाखौ बिथांमोना सृष्टि खालामदोंमोन आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी जेब्ला अभार टेलिफन सावरायलायो सार बेबायदि थासारि जाफिनबाय नोंथांमोना बर' हारियाव बर' हारिखौ इनाय हाथियारजों उदां खालामनो थाखाय जि नाजादोंमोन बे दिनै जाफुंसारबाय नाथाय बे समाव मोननै हान्जाया फिन हाग्रायाव थांनानै इनाय हाथियारजों बिथांमोना बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। बे बेलायाव नोंथाङा मा होनो होननानै जोंनि आफादगिरिखौ सोंनायाव आफादगिरिया मोनसेल' बाथ्रा बुंदों जे मोनसे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारोब्ला बे हारिया माब्लाबाबो जोङो दावगानो हाया। मानोना जों नुदों थांनाय बोसोरफोराव जोंनि जायफोर लाइमोन गथ'फोर जों जायफोर फरायनाय गथ'फोर दं कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय स्कुलाव फरायनाय जेब्ला इनाय हाथियारजों जोङो सोमावसारदों बै समाव जोंनि फरायसाफोरा मोजाङै फरायनो हायाखैमोन। जोंनि फरायसाफोरखौ आर्मि पुलिसा उग्रपन्थी साजायनानै थिउरि हान्जा साजायनानै बिथांमोनखौ साजा होदोंमोन। बैखौ नुनानैनो जोङो नाजायै जों
खालामफिननो हादों बे बाथ्राखौसो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला बिथाङा सोंहरो अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंदोंमोन बे बाथ्राखौ आंनाव सोंस्लायस्लाय जायफोरा हाथियार हमनानै दिनै 2027 मायथाइनि 22 जानुवारियाव पिकेट सुक्ति खालामबाय बिथांमोनाव सोंब्ला साबसिन जागोन मानोना बिथांमोना बेसेबां सम हाग्रा बंग्रा थानानै बेसेबां त्याग खालामनानै बावसोमनानै बर' हारिखौ बे थासारियाव गोजोन थासारियाव लाबोबाय बै बाथ्राखौसो बिथाङा मोजां बुंदोंमोन बे बाथ्राखौनो लानानै मैखोम बसुमतारी मा मेन्टेलिटिजों बिथाङा फिन बेखौ भाइरेल खालामखो जों मिथिया मैखोम बसुमतारीया बेनि सायाव रायजो राजानो कैफियत होनांगोन बुजायनानै होनांगोन आरो मैखोम बसुमतारी सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जि राहा लानांगौ जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय आरो बे जाथाया बेयावनो स्टप जानांगौ जों नुदों माखासे इउटुबारफ्रा जाय इउटुबारफ्रा आथिखालाव गावसोरखौनो बर'नि गोरों होननानै गावसोरखौनो एकदम महापन्डित देखायनानै जोंनि गेजेराव फिन बिदा फंबायनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जावले जावले बुंनानै जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव फिन गोरोबलायै गावजों गाव गोदो जेरै जालांबाय जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां थुनलाइगिरिया जिउ गोमालांबाय बेसेबां आइजोफोरा जिनाहारि जाबाय गायदे बसुमतारी बायदिया गावनि गथ'खौ गोरबोआव लानाय बिथांमोना मुंख्लं जानांबाय बेसेबां बर'नि आइजोफोरा गावनि गोथारथिखौ भुमका बायदियाव खोमानानै लानांबाय बेसेबां आइजोफोरा गावनि जिउनि अनजालिखौ बावसोमनानै खाफालनि सिन्दुरखौ गोमानानै लालांबाय बै थासारिखौ दिनै बै इउटुबारफ्रा खालामनो नागिरदों नामा जोंहा मोनसे कुइसन दङ ओंखायनो इउटुबारफोरखौ दिनै स्ट्रंलि बुंदों हारियाव जुदि बेबायदि बेले बेजे जायोब्ला बिनि दायनिगिरिया जाय इउटुबारफ्रा दिनै बे बाथ्राखौ मोनसे गाज्रि लामाजों लांनो नागिरदों हारियाव जुदि फिन बिदा फंबायनि गेजेराव जुदि इनाय थासारि जाफिनोब्ला बेनि दायया बिथांमोनानो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों गारनाय नङा